अंबिला बायदों स्पिकार अफ पार्लियामेन्ट बिथाङा बुं फिफ्थ एमेन्डमेन्ट फरायसा बेनिखायनो बेफोर मिथिंगायारि खैफोदा मा समाव माब्ला फैयो मा समाव माब्ला फैयो दिमेला दा बियो बे मेलाया सानथाम नङा होमबा सानथाम आरो सयनासिया पाब्लिकखौ सोबानाय नुनो मोनदों जोबोद सोमोनांथावना नाथाय बे सयनासिफ्रानो रागाखौ माने दमन खालामनो हायाखै आरोना थ' बियो खोब माने बिसास खालामनो हायि मोनसे बरायनाय नङा होमबा जोङो मोनथिगौ फोथायनाय दङ मानोना ओरैबायदि माने जियानो हक बैसोमुथि बिमाया आरो बिनि नुनो मोनो बर' हारि बेखौ सिबियो आरो थ' बेजोंनो